खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव नोंथांमोननो नैबे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों जानो गोनां बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गासै मावथिफारि आरो लोगोसे ब्रह्म धोरोम आफादा साखाफारा बे समाव बे जायगाखौ आरो बे जायगानि हाबनाय थांनाय फैनाय लकेसनखौ दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों मानोना बे मोनसे सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय गोबां ब्रह्म धोरोमजों लोब्बा थानाय सुबुंफ्रा बे सनाथि मायथाइ फोरबो हाबाफारिया माबायदि लाहार फाहार जादों आरो मा मावफुंदों आरो माबोरै जागोन बेनि सायाव एसे मिथिनो थाखाय साननानै दंब्लाबो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन आरो दा एक्जेक्ट जायगायाव बेयाव मोनहैनो थाखाय आं मोनसे एसे भिडिअ बानायनो नागिरदों थारैनो लखिमपुरनिफ्राय फैयोब्ला सिमेन्ट सापुरि कलेजनिफ्राय फैनानै संकं तिनालि आरो संकं तिनालिनिफ्राय फैनानै संकं तिनालि एक्जेक्ट संकं तिनालियाव मोनफैनानै होमबा लक्षी मन्दिर बे लक्षी मन्दिरनिफ्राय 100सो मिटार गोजानाव सनापुर हाबग्रा आगदाथिं लामा मोनगोन बे सनापुरथिं थांग्रा लामाया बे लामाजों हाबलांबानो नोंथांमोना बे सनापुराव मोनहैगोन आरो थारैनो बेयाव बेखौ मिथिनो गोनां जे बे सनापुरथिं हाबनाय लामाया मोनसे ग्रेभेल रोड आरो बेजों गोजौजों साफायनायखाय नोंथांमोना एसे ब्रे लामा नुनो हागौ किन्तु बेयाव बे सनापुर हाबग्रा लामानिख्रुइ देरसिन मोनसेबो बेलेग लामा गैया बेनो गिदिर लामा आरो साखाथि फाखाथि गावस्रानाय लामा मोनोब्लाबो बे अन्थाइ होनाय लामा नङा आरो बे अन्थाइ हानाय लामाजोंनो थांबाय थानांगोन आरो बे गोजौनिफ्राय नायनानै आरो बेनो देरसिन आरो सनापुराव बे लामाजों थांबानो नोंथांमोना मोनहैगोन बेखौ रोखा खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आं बानायनाय जादोंमोन आरो बेजों थांबाय थाबा सनापुर गामिनि फुटबल गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथारावनो बे हाबाफारिखौ लानाय जादों सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि बे बानजाय आफादा दिनै लाइ खुन्था गायबाय आरो लाइ खुन्था गायखांनानै जितु बानजाय आफादनि जि मावनां खामानि बेफोरखौ मावगासिनो मावनानै बेसेबां जाफुंखो माबायदि जादों बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिजोबनो आं आखायाव लादों बेनिखायनो नोंथांमोननो नैबे भिडिअजों आं दिनै आंनि जि भिडिअ बे भिडिअआ बयबो मिथिनाय बायदि जे ड्रनजों बानायनाय जों एसे थाल लानांगोन गोजौनिफ्राय साफायनाय नालाय थेवबो फालिनो थाखाय साखाफारा जादों आरो बेनि थाखायनो जोङो नैबे भिडिअखौ बयनोबो मिथिनो थाखाय बानायनाय जादों आरो बेयाव लोब बाहागो लागोन मानो होनबा 50 बोसोर आगान होबाय गोबाव समनिफ्राय गायसनजेननायनिफ्राय जाय बिथांमोना बे ब्रह्म धोरोम आफादखौ दैदेननायाव बा ब्रह्म धोरोमखौ सिबिनायाव समाजनि खामानि मावनायाव गोबां बिहोमा होबोनाय ड्रनजों गिबि खेब ड्रनजों आरो आंनि चेनेलाव थिग बेनिखायनो साफ्रोमबो बे नायगिरि बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै हमनो हायाखैब्लाबो एसे बुजिनो नाजा मानो होनबा गोजौनिफ्राय साफायनाय बे संकंनिफ्राय फैबाबो बे एखे संकंथिंनिफ्राय फैब्लाबो बे एखे लामाजों हाबनांगोन संकं तिनालि फैनानै बे एखे संकं तिनालिनि सनापुर हाबग्रा लामाजों थांनांगोन आरो मा होननो नागिरदों जुदि संकंथिंनिफ्राय फैयोब्ला बे संकं एमइ स्कुल मोनसे मोनगोन बे एमइ स्कुलनिफ्राय 150सो मिटार 200सो मिटार फैनानैनो लेफ्ट साइडजों हाबनांगोन संकंथिंनिफ्राय फैनायफ्रा आरो सिमेन्ट सापुरिथिंनिफ्राय फैनायफ्रा लक्षी फुजा मन्दिरनिफ्राय मेन प्रपार लकेसननिफ्राय सेन्टारनिफ्राय थांनानै 200सो मिटार थांब्लानो बे एक्जेक्ट तिनालिखौ मोनगोन बे टार्निंआव बे तिनालिखौ मोननानै सिदा बे माने लकेल रड माने ग्रेभेल रड बे ग्रेभेल रडजों थांबाय थाबानो सनापुरखौ 1 किल'मिटार बे मिथिंसिम माने 150 किल'मिटारसो जागोन माने 1.5 किल'मिटार जागोन होननानै हमना लाबाय बे साखाथियावनो मन्दिर आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बे गासैबो माबाखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आं बे समाव बानजाय आफादनि आफादगिरिखौ आं लोगो मोनदों बिथांनिजोंबो एसे सावरायनि बिथांखौ लाकिलि मोनदों आरो बानजाय आफादनि आफादगिरि बिथांखौनो एसे जों सोंनि माने जानो गोनां सनाथि मायथाइ फोरबो फालिनायखौ एक्जेक्ट एबार जोङो मोनसे समायना खालामनो नागिरदोंथ' बानजाय आफादनि दा बेयो सोलिफुबाय थानाय संकं गाव पन्सायतनि प्रेसिडेन्टबो बिथांखौ बानजाय आफादनि आफादगिरिबो होना दोननाय जादों सनाथि मायथाइ खुंनो आं नैबे भिडिअखौ बानायनायनि उद्देश्यआ जाबाय नोंथाङा मिथियाखै जानांगौ गोजाननिफ्राय बे सनाथि मायथाइ फोरबोखौ नायनो थाखाय गोबां बयबो मोनसे गोसोआव माने रंजाखांदों ब्रह्म धोरोमा
बोखावै लखिमपुर जिल्लाया 50 बोसोर जाबाय दिनै सेन्ट्रेला जायाखै जों सेन्ट्रेलनि एसे सिगां नङा होमबा थिग हिसाबै बोरै खुंनो नागिरदों माबायदि जागोन मानसिनाव एसे माबा जाबाय थादों बेखायनो जोङो संकं तिनालि बे लकेसनखौ देखायबाय थादों आं माने संकं तिनालिनिफ्राय सिदायै जोङो लामा थांनायखौ जों अख्रांजों ड्रनजों देखायनाय जादों जाहाथे बबेनिफ्राय बबेथिं हाबनांगौ दा बानजाय आफादनि दैदेनगिरिया रोखायै बुंगोन बे हाबाफारिया माबोरै जानो नागिरदों आरो बे ओनसोलनि साखाथि फाखाथिनि सुबुंफ्रा दानो माने रंजाखांनायखौ एसे फोरमायनायखौ बा रंजाखांनाय खौरांखौ मोन्दों दा बे समाव बानजाय आफादनि जानानै ओनसोलनि आरो धोरोमखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनिसिम मा मेसेज होगोन बे समाव गोजोननाय थाबाय दा मोनाबिलि समावहाय जियानो जा दिनै जोंहा 2023 मायथाइनि 24 मायथाइनि जानुवारियाव जानो गोनां जोंहा 5-7 अक्ट'आव जानो गोनां बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आरो लोगोसे नै बेवहाय सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेवहाय जोङो खुंनो लानाय जादों बेवहाय जोङो दा लकेसनखौथ' अलरेडि खिथाबायानोसै होमब्लाबो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे जोंहा जिहेतु जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिल' नङा बे ओनसोलनि जेसेबांनाखि धोरोमारि बर' माहारिफोर दं बा बर' हारि दं बेवहाय गासिबो जग जागोन आरो बेवहाय मोजाङै मोजां बयबो बाहागो लाफैदों दाबो खामानिया सोलिगासिनो दं आरो बे खामानियावबो बयबो गुबुन गुबुन माने धोरोमनि मानसिफ्राबो जोंनि बर' हारिनि जानाखि गुबुन गुबुन धोरोमफ्राबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो जोङो आसा खालामदों बेवहाय रावखौबो जाहाथे धोरोमजों लोगोसे रावखौबो मुगै मुजियालासिनो बयबो बाहागो लाफैनायखौ जोङो आसा खालामदों आरो गोजान गोजाननिफ्राय जायगानिफ्राय जाय बिथांमोना फैगोन बेवहायबो थानायनि थाखायबो बेबस्था दङ आरो मोजाङै जाफुंगोन बे सानथामनि हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैनो थाखाय बयखौबो आं खावलायनाय जाबाय ओरैनो मोनसे गिदिर दायित्व गिदिर बिबान होनो मानो होनबा 50 बोसोर सनाथि मायथाइ फोरबोनि बानजाय आफादनि आफादगिरि जानो मोननानै ओरै हयथ' नोंथाङा भाग्यबान खाफाल गोनां जोंनिफ्राय सानगोन आरो ओमफ्राय बे समाव नोंथाङा माबायदि मोन्दों गोसोखौ ओरैनो आंथ' बिबान मोननायखौ जेबो आंहा दुखु गैया थ' आं बावहाय माने भाग्यबानानो सानदों आंबो जायनि जाहोनाव आङो बिराद गोजाननिफ्राय आवगोलनिफ्रायनो मोनसे गावनिनो धोरोम माने ब्रह्म धोरोम आं सिबियारिखा बेखौ माने रायजोफ्रा आंखौ बिबान होनायलाय आं जोबोदै मोजाङैनो मावलांगोन आंहा बिसास दङ आफा इसोराबो जोंखौ नाहरगोन बे समावहाय जोङो जाहाथे जेबो जायालासिनो बे खामानियाव आङो मोजां बे खामानिखौ खुंफुंनायाव आं मोजाङैनो माने जाहाथे आं बिबान लागोन मोनसे खोथाखौ स्पस्त जोङो गोबां आफादफोरनि जुदि माने मेल मिटिं खुङोबा जों जे बोखावै लखिमपुर जिल्ला गोसोब्ला जोङो मानसिखौ नोंबो सानाखैमोन खोमा जे एसे गिदिर दायित्वखौ बे बिबानफोरखौ गथायनाय जायो बे समाव हयथ' नोंथांनाव बेफोरनि माबा मोनसे सानखांनाय फैदों जानो हागौ नोंथाङा सानफेराखैमोन ना आं सानाखैमोन बेखौ खिन्थु आं जे हय माने जोङो एफाग्राब गिदिर माने बिबान हमनानै ला बेवहाय आनडिभाइडेड लखिमपुर जिल्ला माने बेयाव जिल्लानि माने बेवहाय जे आरो सनाथि मायथाइ फोरबोआव जे आं माने सासे बिबान एसेबांसिम गिदिरखौ माने मोनगोन बेखौ आं सानाखैमोन जियानो जा जोंनियावहाय बेवहाय मोजाङै मोजां माने साबना हामनायै जोङो माने बे सानथामनि हाबाफारियाव जों मोजाङैनो आलासि बिथांमोनखौ बा रायजो राजा बिथांमोन माने फैयो बिथांमोनखौ जों मोजाङैनो बिथांमोनखौ माने होगोन सनमान होगोन आरो जोंनि धोरोमानो बेखौनो खिथादों बेनि थाखायनो जोङो आरो मोनसे खावलायनाय थाबाय जोंहा भुबन पेगु माने जा MLA बिथाङा हय टाइम होनो हाला होमब्लाबो 114 नं माने 14 नं लखिमपुर माने माबा लकसभानि माने जाहा MP प्रधान बरुवा बिथाङा दिनै माने 6 तारिख खालि बिथाङा नुजाथिफैगोन बेखौ खोथा होबाय आरो साफ्रोमबो बर'फोरनि जेसेबां माबाफोर दं माहारियारि लिडारफोर दं बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आफादफोर दं बिथांमोना बाहागो लाफैगोन सनाथि मायथाइ जेब्ला नङा होमबा आरो जोंनि गुबै धोरोमनि ओंथियानो जाबाय बयखौबो लानानै आरो सान्ति मुलुग सान्तिनि थाखाय होमबा जों बयखौबो लानानै खामानि मावनांगोन नङा होमबा बेनो जोंनि धोरोम ब्रह्म धोरोमनि गुबै थांखि आरोना मावनांगौ थांखि गोजोननाय थाबाय बे समाव बिथाङा रोखायै फोरमायबाय बानजाय आफादनि बिथांमोना ओरैबायदि जानजि खाफ्रादों दानिफ्रायनो दा खम समनि गेजेराव गोबां खामानि मावबाय सानाखैमोन जों जे बेफोरबायदि गिदिर मोनसे हाबाफारिखौ मावनो थाखाय गोबाव समाव गोबां जों नुबोदों 1 बोसोर 2 बोसोरनि सिगांनो RC बानजाय आफाद दानानै दोननाय जायो खिन्थु 6 बोसोरसो जायाखै नङा होमबा खिन्थु खामानिखौथ' 1 दान जाहांदोंसो 1 दाननिफ्राय स्टार्ट खालामनानै दानो माने 50% खामानिया सिंनि खामानिया जाबाय आरो दा मात्र पेन्डेल लुनांगौ पेन्डेला टाइमाव जागोन लुनो जागायसिगोन थ' होमब्लानो नोंथांमोना बे सनाथि मायथाइ फोरबोनि जि महर बेखौ नोंथांमोना
साननैसोनि गेजेराव आंनि चेनेलनि गेजेरनो नुगोन आरोखि गोजोननाय थाबाय बे समाव जोंनो एसे रोखा रायजो राजाफोरनो फोरमायना होनायनि थाखाय बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरि सुकुराम ब्रह्म गोजोननाय थाबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों